हायद्राबाद तेलेंगानायाव। नायफैदो, नर्थ इस्ट फेस्टिभेल। थाबायगासिनो ससे। ओमफ्राय आदा दं, रानि दं, बाजैमोन दं, ओमफ्राय खिथुमनाव ज' ज' थाबायगासिनो। नै टिकेटआ लाखानायखाय जोङो थाबायनांसिगौल', टिकेट लानांला आरो डाइरेक्ट सिद्दा थाबायलांबाय थानांसिगौल'। गोलाव थाबायथारनांगौलै, मा ट्राफिकआनो ट्राफिक बाराद्रायथार, बिराद होंगो दोंगोन बाराद्राय। ओइ लाइन लाइन जादोंलै, आयौ नायजाया। मानसिफ्रा नायबा फैग्राफोर लाइन लाइन। गेटआ बबे मोनथिया, बबेजों हाबदों, बबेजों मादों बुजिनो मोनलाय लांला। रानि बबेजों हाबदों, बबेजों मादों फात्ता मोनलाय लाङासै। आयौ आयौलै, गेट माबायाव नायजाया। मानसिफ्राबो नै जेव जेव जाव जाव, जेव जेव जाव जाव। जारलायानो जुद गैया, मा होनबावनो आरो। नै सिटिं डिसकाउन्ट। जायाफ्रा माथार। ना मादों बिलाय मामाया? गरमाव थानाय जादों। सुवाखै मानसिया। मानसिफ्रा जेव जेव जाव जावथार। माथो ओरैबो ओरैबो गासिबो नर्थ इस्टनि मानसिफोर गोजा नामा बेफोरो? नोंसिनि साम्बार जाग्राफोरबो दं दा? गासिबो दं, सब जाथियानो दं। मिक्सिं गोजाना। बाब बाब, गरमजों जाबजों हाबनो हाबाय आरो जेने थेने थाबायलै सयथिबो। हाबनायावनो हाबनायावनो आयौ गोलोमा गोलोमा। देग्लाय बाजैमोन फैदों, आदा फैदों, बाजै फैदों, दै गांजोबबाय। जेने थेने हाबनो मोनबाय। गरमानो ओरैबायदि खस्थ'लै नायनो फैनायाबो। आइ आफामाथार। नै बेयो मा जाथिमोनलाय? बियो फटक लादों मालाय, फटक लादों हारसाफोरनिया। नै जोंनि बर'फोरनालाय अबेथिं दंब्रा? गस्ला गस्लि फानदों खोमा। गस्ला गस्लिबो फानदों माथो। अ नै केमेरा मा मा गासिबो सालाजोबना दोनथारदों। नै नागालेण्डनि, बै नै नागालेण्डनि बियो। जोंना बर'निया बर'निया। बर'नियाबा अबेथिं बेबा? मनिपुरनि, नै मनिपुरनि बियो, मनिपुर नायनोबा मेघालय। बाब मानसिफ्रा जेव जेव जाव जाव जेव जेवथारलै। बैला आसाम, आसामनिखौनो नुदा बाजै नोङो मा फानदों होननाया बैलाय? हनै मालाय दख'ना फानदों। ओइ नै नाहर। दख'नाया नै मोनगोन। बैलै बै नायबाय थानाया दख'ना नङा बियो। आसाम नै हायद्राबाद, तेलेंगाना, अरुणाचल प्रदेश बेयो, अरुणाचल नै बेयो। माबानि आरोना। औ, मा मा दं नायनि। नै बेयो अरुणाचलनि, बियो जोंनि अरुणाचल इटानगरनि बियो। मालाय बाजैमोनाबो फटक लानो नागिरसोगारदों। मा मा दं, मा मा गैयालै नायनो थांसै। नै दख'ना बायनो नागिरदों बाजैमोना। दावरावथारलै बेयाव, खोनानाय नङा जेबो। सोंबाबो रायलायबाबो खोनानाय नङा। जाखो मानसिफ्रा दख'ना लाबोदों नै आसाम। VIP लन्स लावसो। मानसि मानसि गैजाल' माथोलै। ओरैनो ओरै बिथिंनो दं होनदोंमोन बिसोरो। मनिपुर। औ, बै नै त्रिपुरा। थौ थौ सिदा थौबाय था दे। बेयावलाय मा जादों हा? बारा माथो गुसु आरामथार होदोंलै। मा जादों बे सिङावलाय? फै बे त्रिपुरा, त्रिपुरानि नै। नङा, बेखौ फाननायसो। ओइ हनै। ओइ बर'फ्रा मेथाइ खनगासिनो दा। अ नै। बबे जायगानि गोलाव जागोन मेथाइ खनदों बेलाय। வாங்கல வாங்க போலாம். जिरायनायफ्रा 12 एल 12 गान खनदों मालाय। गिदिरथार माथो। नै एबार बियो फटक लाजोबसिगोन आरो ना ज'नो ना आदा। नै हायद्राबाद तेलेंगानायाव फैनो हाबाय आदामोन नानिमोन आब'मोन जोंहा बाजैमोनबो दंफैयो। नै मोसाखांबाय ना मोसाखांबाय नामा? ए दङ ना फटक लानो नागिरदों। ओमफ्राय दायो फटक लासिगोन एबार। रानि लिसा आरो रानि गाबबायसो। गासिबो मोसाफैग्राफ्रा फट' लाजोब्बाय। फटक लालागासिनो बबावबा दस्रा दस्राफोर आरो बे जायगानि फटक लानो फैदों। जोंनि बर'फोरजों आलादा नुयो नालाय नै लानो फैदों फेमिलि फैनायफोर। नै हाबनो नागिरदों जोंहा फुड कर्टआव। फुड कर्ट गोरबो खुंगुरनि मा होनो आब'खौ लोगो हमनो नागिरदों। बेयाव दंनो बबेथिं दं बेबा। बाजैया मैया दाख्लैनिफ्रायनो एक्साइटेड जाना दंखायो। बबे जराव दं बेबा नागिरनांसिगौसो दायो। ओरैनो मनिपुर आसाम अरुणाचल औ जोंना बर'आलाय गैया नामाब्रा माथो। फैगासिनो नैबे अरुणाचल नैबे जाहैबाय आसाम नैबे जाहैबाय मनिपुर मेघालया। मेघालया त्रिपुरा सिक्किम नागालेण्ड तेलेंगाना गासैबो तेलेंगाना जाय बबेसिम दङ आरो मानसिफ्रानो गैया माथो। गैयानो अबेसिम बै नै ओइलाय बाजैमोना ओइ नै बबाव दं बेबा मानसिखौनो नागिरनांगोन ना नै जेव सिक्किमनि मा मा नागिरलागासिनो नागिरदों मानसिखौ लोगो मोनो। बेबा बबाव दङ? सिङाव दङ। सिङाव। ए संनाय खांनायावसो नै बेयाव सिङाव दं जाहैदों। नैबे सिङाव दंनो संनाय खांनायाव दंनो। बाजैमोना नै एक्साइटेड जाना फैदोंमोन गैला लोगो मोननाय नंला। एक्साइटेड जाथारदोंमोन। साहा लोंनांसिगोन। नै बेयाव जोंहा गोरबो खुंगुरनि आब'खौ लोगो मोनदों जोंनाव जेरिखौ आसाम बेयावनो दङ सिङाव दङ। बाजैमोना लोगो हमनो नागिरदोंमोन। जोंना बर'आ आलदा गैया आसामनिबो दं नालाय आसाम आसामनिबो गोलैखायोना। हनै बायहेरायाव लिंहरबाय फट' लादों मादों गासिबो। Peta from the state of Nagaland. This dance belongs to the Sakira tribe of Nagaland. Earlier, this dance was performed only during the sacred festival, which was during the month of January after collecting four crops and also when the rich man was phase of merit amongst the villagers. Wangala from the state of Meghalaya. Wangala dance is the biggest festival of Garo community, synchronizing with the beats. And it is performed at the end of Jhum cultivation, which lasts for several days. Dowry Delai, Dowry Delai from the state of Assam is a folk dance of the most significant and attractive art form of Bodo tribe. The meaning of the Dowry is common myna bird and Delai means जोबथ'बाय फैजोब्बाय एबार हले जायगायावबो थांजोबसिगोन। नै थाबायलांनो गेसें जाबाय, आथिं जोबो। गार्डफ्राबो बिसोर सुददावलाबाय थाखायो। थांसै जोंहाबो आराम लासैनो थांगासिनो थांगासिनो। दानाबा नैयाव केब बुक खालामग्रा गोजा, थांग्रा गोजा गासिबो। नै हारसा बर' अबेनि अबेनि गासिबो केब बुक खालामना थांजोबसिगोन। गासिबो नेलाजोबगासिनो दंथारो। जोंनाबो दा मोनफैयाखै।